गिबि सेन्टाराव गोजौ सोरगोनि सिंहासनाव खामिग्रा लोगोसे बुहुमाव सोरजि जानाय गासैनिबो महरगिरि इसोरा मान आरो समायनाय जाथों। आरो नैथियाव दिनैनि गोथार सानजों लोब्बा लाखिनानै फोरबोनि बोरखौ नेनानै थाग्रा साफ्रोमनिसिमबो सोमोन्दोआव गेदेर उन्दै बयखौबो नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलनि दुवारै आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन साफ्रोमनोबो जासिग्रोहरनाय जाबाय। जों दिनै सोलोंज्लायगोन दुष्ट एबा अहंकारनि सोमोन्दै। हुदा बिजाब 27 बालाब 26 सिरिनि बिसिम, जायहा बे गासै इसोरनि आयेनफोर आरो फोरोंनायफोरखौ मानिया बे मानसिया साव होजाथों। सोरजि जानाय माहारिफोर हिसाबै मानसिनो लागै इसोर फसंनानै दोननाय गोजोन जायगाखौ मोननो एबा खामिहैनो मोननांगौनि जुनै मा आयेन मानिनो नांगौ आरो मानियाब्ला मा जागोन बेनि जुनै मसेनि दुवारै इस्राएलफोरखौ इसोरा बुंलांदोंमोन। ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर, थारैनो जोंनि महरनि बिगोमा गुबै इसोर होनाय जिउजों लोगोसे गोरबो गोसोआव आरो समाजाव फोरबोनि आयेना गोमालांबाय। नायदो हुदा बिजाब 32 बालाब 15 सिरि। फोरबोनि रायरफ्रा धोनि जाबाय, आन्थाय बिसोरो फोरबोनि जेंगासो सिखांबाय। बिसोरो जायै लोङै फुंनानै गावसोरनि सोरजिगिरि इसोरनिफ्राय एरखेबाय आरो गावसोरनि बोलोग्रा बासायग्राखौ नागारबाय। ख्रिस्टनियाव अनलायग्रा नोंथांमोन, एसेल' जोरनाय एबा बैसोखौ लानानै बुहुमाव नखरनि गोजोनखौ सोरजिनोब्ला जोनोमगिरि बिमा बिफा आरो गुबै इसोरखौ आदोर खालामाब्ला जोबस्रांगोन। नायदो 1 सामुएलनि 2 बालाब 31 सिरि। खोनासंदो, आङो नोंनि नखर आरो नोंनि जोलैनि गासै जोहोलाव मानसिफोरखौ सिथारजोबगोन आरो नोंनि नखराव सासेबो बोरायजासे गोथाङै थानो मोननाय नङा। अनज्लायग्राफोर, आखल गोनां महर गैयै सुबुङा बुहुमाव जेसेबां मानिजानाय एबा फोथायजानाय दं, महरजों लोगोसे धोनजों सुफुंजानाय आखल गैयै आयेन लंघन खालामग्रा सुबुङा इसोर आरो धोरोमिया माहारिफोरनि सुथुर। नायदो 1 सामुएलनि 31 बालाब 2 सिरि। आन्थाय फिलिस्टाइनारिफ्रा साउल आरो बिनि बिसाज्लाफोरनि उन होसोलांनानै साउलनि बिसाज्ला जनाथन, आमिनादाब आरो मालखिसुआ बिसोर साथामखौबो सिथारदों। फोरबोनियाव अनलायग्रा नोंथांमोन, नोंनो लागै फोरबो फसंनानै होनाय जाय आयेनखौ मानिना सोलियोब्ला एसेल' दोहोनानो गोबाव बाहायजायो। नाथाय जाय माहारिया बे आयेनखौ मानिना सोलिया, बे माहारिनि दोहोना दंखानायनिफ्राय गोमालाङो। नायदो माथाइनि 13 बालाब 12 सिरि। मानोना गोनांनो होनाय जागोन आरो बिहा उसिग्लायगोन, आन्थाय गैयैनिफ्राय दंनायखौबो लांनाय जागोन। ख्रिस्टनियाव अनलायग्रा नोंथांमोन, जाय माहारिफ्रा हान्थियारि हिसाबै जिउ दिङा जावनायाव फोरबोनि आयेन एबा बेनि दाम गोसा सुबुरुनजों आगान सुराब्ला उन जोलैनि सायावबो उन दाहा गालांनाय जागोन। नायदो बिसान बिजाब 14 बालाब 18 सिरिनि दिनिफ्राय गालातिया 3 बालाब 10 सिरि। अब्लाबो नोङो बेबादि होनबावदों, बिफाफोरनि पापनि दायखौ बिसा बिसौफोरनि सायाव फिरिथाम फिरिब्रैसिम फाल्था लागोन। ख्रिस्टनियाव अनलायग्रा नोंथांमोन, बुहुमाव जोरनाय बैसोखौ लानानै इसोर आरो सुबुंफोरनि नोजोराव नोंखौ सोरजिनाय सैथो इसोरखौ मेहेरगोनां सिनायाब्ला जिउआव खैफोद दं। नायदो जाफानिया 1 बालाब 13 सिरि। बेनि जुनै
बिसोरनि धोन सम्पतिया लुथिजागोन, बिसोरनि न'फ्रा सोलदुं मुलदुं खालामजागोन आरो बिसोरो न'फोर लुब्लाबो बेफोराव खामिनो मोननाय नङा। आरो बिसोरो द्राक्षा बागान खालामब्लाबो बेफोरनि द्राक्षा बिदैखौ लोंनो मोननाय नङा। गमामायै मोजां एबा सुगै बोहैलांनाय दिनजों लोगोसे बोसोरफोराव सैथो महरनि बिगोमा इसोर होनाय आयेनखौ अहं गोसोजों इसोर आरो माहारि हामजायै आखल एबा आखुजों बे फोरबोखौ मोदै फसरबोबाय। जेब्ला समजों लोगोसे नोंनि नखराव सिलिंखार एबा फोजोबस्रांग्रा खैफोदा सफैब्ला आगोर मोनै जिउआव हाथासि गोसोजों फोरबोनि मदद हास्थायगोन, नाथाय नोंसोरो मोननाय नङा। नायदो बोसोन बिजाब 1:27 सिरिनिफ्राय 29 सिरि। जेब्ला गिथावथाव बारहुंखा बायदि सैनांनाया फैयो आरो दुखु आरो दाहायाव थायो, अब्ला नोंसोरो आंखौ हास्थायगोन। आन्थाय आङो सेंनाय नङा। जेरावबो नोंसोरो आंखौ नागिरगोन, आन्थाय नोंसोरो आंखौ मोननो हानाय नङा। मानोना नोंसोरो जेब्लायबो गियानजों थाबायाखै आरो फोरबोनि बोसोनखौ लायाखै। अनदायग्राफोर, फै जों सम थानायावनो माहारिनि गुन आरो फोरबोनि मान सन्मानखौ बुहुमाव रैखाथि होनि। नायदो गालातिया 6:10 सिरि। बेनिखायनो जोङो खाबु मोनोबादि बयनिबो थाखाय गाहामखौ मावनि आरो बांसिन जोंनि फोथायनायनि नखरफोरनि थाखाय गाहामखौ मावनि। जोबनायाव दिनैनि गाहाम खौरांखौ खोनासंग्रा साफ्रोमखौबो इसोरा बोर होथों। फै जों आरज खालामनि। हा आरो नख्रांनि बिगोमा, जोंनि गुबै इसोर, नोंहा मान आरो समायनाय जाथों। आफा, जायफ्रा दासिमबो मिथिनानै नोंनि सोरगोखौ मोननो जनै होनाय आयेनखौ गावनि गोसो बादि सिफायदों, बिसोरखौ निमाहा होनानै नोंनि धोरोमाव दिदोम दोनदो। जिसु ख्रीष्टनि मुङाव बिबाय। आमेन।